सोनाब बंग रायजोनि कुचबिहाराव दिनै थांनाय हरनि समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय नुजाथिदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला सियालकुचिनिफ्राय जलपाइगुरि जिल्लानि मन्दिरसिम थांनाय लामायाव हरखाब मोब्लिब सर्ट जानानै सा 10 सुबुंफोरा गारिनि सिङावनो जिउ खहा जायो। बे जाथाया मिलंगस पुलिस थानानि सिङाव थानाय दारला दालांनि साखाथियाव नुजाथियो। जायगानि पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला दिनै थांनाय हरनि 12 रिंगायाव गंसे भेनजों गासै सा 27 भक्तफोरखौ लानानै मन्दिरसिम थांदोंमोन। नाथाय पिकआप भेनआ थानाय जेनेरेटरनि इलेक्ट्रिक लाइनआ हरखाब सर्ट जायो। जाहोनाव सा 10 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमानो आरो सा 16 सुबुंफोरनि जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौनो जलपाइगुरिनि देहा फाहामसालियाव थाबैनो थिसननाय जायो। गारियाव जेनेरेटरजों लोगोसे डीजे दामनानै रंजा बाजा थांबाय थानाय समावनो जेनेरेटरनि इलेक्ट्रिक लाइनआ हरखाब सर्ट जायो आरो बे हरखाब जाथायनिफ्राय रेहाय मोनैजों सा 10 सुबुंफ्रा जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ सियालकुचि ओनसोलनि होनना मोनथिनाय जायो। बुहुमनि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन मोनसे जायगायानो जादों डेथ भेलि। जाय जायगायाव दावबायारिफोरा थाङोब्ला फैफिननो हाया। बे इउसि हादरनि सिङाव थानाय। बेखौ मोनसे बालाहामाबो होनना मिथिनाय जायो। माखासे सिगां दावबायारि जायगाबो होनना मिथिनाय जायोमोन। नाथाय गोबां दावबायारिफोरा जिउबो गोमानो गोनां जायो। डेथ भेलियाव गोबां बिबांनि बिदुं सोमजियो। जाय बिदुङा 134 डिग्रीनिख्रुइबो बांसिन जायो। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानआ हाथियार लानो मोननायनि लाइसेन्सखौनो मोननो हाबाय। थांनाय माखासे साननि सिगां फावखुंगुरनि बिफा सलमान खाननिसिम सोरबा सुथुरा हुमखि होना गांसे लाइजाम दैथायहरदोंमोन। बिनि थाखायनो सलमान खानआ गावनि रैखाथिनि थाखाय गान लाइसेन्सनि आर'जलाइ गथायदोंमोन। फावखुंगुर सलमान खानआ लाइसेन्सनि थाखाय 20 जुलाइआव पुलिस भेरिफिकेसन खालामनो पुलिस कमिशनारनिसिम थाङो आरो बेजों लोगोसे बुलेट प्रुफ ग्लास आरो आर्मार गोनां कारबो बायदों। आरो फावखुंगुर बिफानो हरनाय लाइजामाव सलमान खानखौनो सिद्धू मूसेवालाखौ बुथारनाय बायदि बुथारगोन होनना हुमखि होदों। बे जाथायनि सायावनो दिल्ली पुलिसनि सिङाव तिहार जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गेंस्टार लरेन्स बिश्न'ईनि मुंखौ सन्देह खालामदों। जायनि थाखायनो बिनि साखाथियावबो थांना सन्देह खालामहैदों। बेबायदिनो हुमखि मोननायनि उनाव सलमान खाननि रैखाथिनि गोख्रोंसिन खालामनानै होदों मुम्बाइ पुलिसआ। चिरां जिल्लानि सासे लाइमोन हिन्जावसाया कलकातायाव खुंजानाय 6थि इन्टारनेशनेल केरेट टुर्नामेन्टआवनो 13 बोसोर बैसोनि 45 केजि केटेगरियावनो गेलेनानै सिलभार मेडेलखौ देरहानो हादों। जायनि मुङानो जादों नमिता शर्मा। मुलुगाव दरसे सहर दं जायखौ हा सिङाव बानायनाय जादों। बे हा सिंनि सहरावनो हटेल, बार आरो पबजों लोगोसे गासै रोखोमनि सुबिदा मोननाय जायो। बे हा सिङाव गुदुं जाब्लाबो एसिनि गोनांथि गैया। बे सहरा अस्ट्रेलिया हादरमायाव दं। जायनि मुङानो जादों कभारपिडी। बे जायगायावनो अभेल गेम स्टेडियामखौबो मोननाय जायो। बे सहरा बालाबारिनि गेजेराव दङ। सुपार 50नि गेजेरजों IIT नि थाखाय 38 बिजाथिफोरखौ दिनैनिफ्राय फोरोंथाय होगोन BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो BTRआवबो मेडिकेलनि थाखायबो नभेम्बर दानाव कचिं सेन्टारखौनो खुंनो थांखि लायो। गेलेमु बिथिङावबो BTR सरकारा थाबैनो गेलेगिरिफोरखौनो ब्राजिल, आर्जेन्टिनायाव कचिं सेन्टार होनायनि थांखि लागोन। सुपार 50 बिथांखिनि गेजेरजों फोरोंथाय होनायखौ BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङा दिनै बेखेवना होयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन। बेखिनियावनो आं दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनखौ आं मोनसे गुरैयै खावलायो, नोंथांमोना दाबो आंनि दिप बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला थाबनो साबस्क्राइब खालामदो। जाहाथे आंबो गोदान भिडिअ' आपडेट लाबोनो हायो। थेंक्स फर वाचिं।